हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों जोंनि बर' सावथुन मुलुगनि मोनसे समनि राफोद फावखुंग्रि बिथां अम्बिका नार्जारिनि सोमोन्दै। फावखुंग्रि बिथां अम्बिका नार्जारिया मोनसे समाव जोंनि बर' सावथुन मुलुगाव सासे राफोद फावखुंग्रि महरै फाव खालामबोदोंमोन। नाथाय दासान्दि बिथांखौ जोंनि बर' सावथुन मुलुगनिफ्राय गोजानाव एबा बर' सावथुन मुलुगाव जेबो गोदान सावथुन एबा भिडिअफोर खालामनाय नुनो मोनाखिसै। बिथांनि सावथुनाव फाव खालामनायफोरा थारैनो जोबोर मेहेरगोनांमोन आरो बिथांनि फाव खालामनायफोरखौ नायनो थाखाय जों बयबो मोजां मोनोमोन। दा बिथाङा जुलि जाबाय आरो बिथांमोनहा दा सासे फिसाज्लाबो दङ। बिथाङा फाव खालामबोनाय मोन्नैसो मुंदांखा बर' सावथुनफोरा जादों फारियै सिजौ फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय समाय सावथुनाव बिथाङा राफोद फावखुंग्रि महरै फाव खालामदोंमोन आरो बे सावथुनाव बिथांजों लोगोसे फावखुंगुर महरै फाव खालामफादोंमोन बर'नि गिबिसिन फावखुंगुर एबा आलायारन सावथुननि फावखुंगुर बिथां अमर नार्जारिया। बे सावथुनखौ डिरेक्सन खालामदोंमोन मनजिल बिथाङा आरो प्रडिउस खालामदोंमोन रुबुसि नार्जारि बिथाङा। आरो बेनि उनाव बिथांनि बबि समाजारि सावथुना राज फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय सत्यजित नार्जारि बिथांनि डिरेक्सन होनायाव ओंखारदोंमोन आरो बे सावथुनाव बिथांजों लोगोसे फावखुंगुर महरै फाव खालामफादोंमोन राजा मुसाहारि बिथाङा। आरो बे सावथुनखौ प्रडिउस खालामदोंमोन दयाराम मुसाहारि, लाहाराम बसुमतारी, सिराज बाग्लारी आरो श्रीमती मणिपमा बसुमतारी बिथांमोनहा। आरो बेनि उनाव बिथांनि टेक्सि ड्राइभार फेसार फिल्मआ गौरां फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय ओंखारदोंमोन आरो बे सावथुनखौ डिरेक्सन खालामदोंमोन के बड'सा बिथाङा। स्क्रिप्ट आरो कनसेप्टखौ लिरदोंमोन कान्दाराम बसुमतारी बिथाङा आरो बे सावथुनाव बिथांजों लोगोसे फावखुंगुर महरै फाव खालामफादोंमोन उमेश बसुमतारी बिथाङा। आरो बेनि अनगायैबो बिथाङा गोबांथार बर' मिउजिक भिडिअसफोरावनो फाव खालामदोंमोन। बिथांनिनो मोन्नैसो मुंदांखा बर' भिडिअफोरा जादों फारियै बे जोंनि आंगो गामि, आबुं दैहुआ सोदोब होआ आरो गोबांथार भिडिअफोरावनो बिथाङा फाव खालामदोंमोन। आसा खालामदों बिथांखौ जोंनि बर' सावथुन मुलुगाव फिन फाव खालामफिनगोन होननानै। आरो नोंथांमोनहा आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दि बिथाङा सोरनि थाखाय फेभरेट फावखुंग्रि आरो बिथांनि फाव खालामनाय बबे मोनसे सावथुन एबा मिउजिक भिडिअआ नोंथांनि बयनिख्रुइबो साबसिन। बिथांनि सोमोन्दै आपडेटआ बेखिनिल'सैमोन। आरो लोगोसेनो नोंथांमोनहा डिस्क्रिप्शनाव आंनि फेसबुक आरो इन्स्टाग्राम आइडिनि लिंकखौ मोननो हागोन। जुदि नोंथांमोनहा आंनो माबाफोर आपडेट फोरमायहरनो आरो माबाफोर इउटुबनि सोमोन्दै सोंहरनो गोनां दङब्ला आंखौ इन्स्टाग्राम आरो फेसबुकनि गेजेरजों फल' खालामनानै सोंहरनो हागोन। आपडेटआ बेखिनिल'सैमोन। नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलखौबो दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसेनो सेरावनो थानाय नटिफिकेशननि बेल आइकनखौबो अलाव थुनानै होदो जाहाथे आंनि बेफोरबायदिनो गोदान मिउजिक भिडिअसफोरनि आपडेट्स होयोब्ला नोंथांनिसिम नटिफिकेशनआ गोख्रैनो